खुलुमबाय नोंथांमोन गिबियावनो आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फरायग्रोबाय आं सानदों नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे टपिक्सनि सायाव सावरायनो होननानै बे भिडिअखौ खालामनाय जादों बेनिखायनो नोंथांमोना आंनि दिननि जि भिडिअ बेखौ फार्स्टनिफ्रायनो नायला आरो जोबजासिम नाय अब्ला नोंथांमोना बुजिगोन आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मा साजेसन होनो नागिरदों स' फैदो बिदिब्ला देरि खालामालासे भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि नोंथांमोन आङो गुबैयै फरायसा आरो फरायसुलिफोरनि सायावनो प्राय भिडिअखौ खालामो जे सासे फरायसाया माबायदि फरायबा मोजां जायो सासे फरायसाया माबायदि फरायनानै एग्जाम लिरोबा मोजां मार्क मोननानै डिस्टिंक्शन बेबायदिनो स्टार मार्क मोनो फार्स्ट डिभिजन मोनो बेनि सायावनो आं प्राय भिडिअखौ खालामो दा बेनिखायनो आङो दिनैनि जि भिडिअ बेखौबो आङो फरायसा आरो फरायसुलिफोरनि थाखायनो बे भिडिअखौ खालामनाय जादों मानोना जोङो मिथिगौ आथिखालाव साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरानो गुबै सोलोंथाइखौ मोना गुबै सोलोंथाइ मोनैनि थाखायनो जोङो गेदेर गोलाव जाखांनायनि उनावबो गोरों गोरा जाखांनायनि उनावबो बिथांमोना उबुजन जाहैयो माने अख्रा जाहैयो बुजिनो रोङि जाहैयो बेबायदिनो गेदेर लेभेलाव थांनानै गोजौ थाखोआव मोनहैनानै बिसोरो गावजों गावनि गेजेराव हिउमेनिटी गैलायै नांलाय खमलाय बायदिसिना जाहैनानै गावनि जिबनखौ अलखदाव खोख्लैनानै लानो गोनां जायो स' आं नोंथांमोननो बे बाथ्रानि सायावनो बे भिडिअखौ खालामनाय जादों बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो माखासे खोथा खोन्थानो नागिरदों जे जोङो सासे फरायसाया मोजां गियानखौ नांगौब्ला जों खालि एग्जामाव पास जानो थाखायल' एग्जामाव बुरजा मार्क मोननानै पास जानो थाखायल' नोंथांमोना दा फराय नोंथांमोना फरायनायनि नामाव जोबोद खस्थ' खालामनानै फराय आरो नोंथांमोना फरायनानै जिखिनि गियान मोनदों जि आदब खायदा मोनदों बे आदब खायदाफोरखौ गुन गियानफोरखौ नोंथांमोना गाव गावनि प्रेक्टिकेल लाइफआव बाहाय अब्लासो जोङो सासे फरायसाखौ मोजां आखुनि एबा मोजां फरायसा मोजां आखल आखुनि फरायसा एबा मानसि होननानै जोङो बुंनो हागोन स' जोङो नुनो मोनो आथिखालाव गोबां मानसिफोर दङ जायफोरानोखि MA BA फरायनानैब्लाबो एप्लिकेशन गांसे लिरनो रोङा गेदेर मानसिजों माबायदिहाय रायलायनांगौ माबायदिहाय बेबहार खालामलायनांगौ बेखौ दासिमबो रोङा दा आथिखालाव जोङो गोबां मानसिफोरखौ बेबायदिखौ जोङो नुनो मोनो स' आं बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायदों जायफोर बिथांमोनानोखि क्लास 9, 10 हायार सेकेन्डारि डिग्री फरायगासिनो दङ नोंथांमोना नोंथांमोननि बिजाबाव मोननाय बुकाव मोननाय माखासे नलेजफोरखौ गोसोआव ला ब्रेनाव सोनानै ला आरो जि रोंदों बे रोंनाय गासैबो गियानखौ नोंसोरो गोसोआव थियै दोन नोंथांमोना एग्जाम लिरखांबाय होननानै एग्जामनि थाखायल' फरायदोंमोन बेखौ आरो नांला होननानै एग्जाम जोबखांनानै पास जानाय लोगो लोगो गासैबो गियानफोरखौ नोंथांमोना नोंथांमोननि ब्रेननिफ्राय गोसोनिफ्राय डिलिट खालामजोबनानै गारनांगौ आं बेखौ साबजानाय मोना नोंथांमोना पास जाखांनायनि उनावबो नोंथांमोना जि मोनलांनाय गियान बे गासैबो गियानफोरा नोंथांमोननि ब्रेनाव नोंसोरनि गोसोआव हारा हाबनानै थानांगोन बुजिनानै थानांगोन अब्लासो नोंथाङा सासे मोजां फरायसा अब्लासो नोंथांमोना गुबुनखौ गाइड खालामनो हागोन अब्लासो नोंथांमोना गुबुनखौ फोरोंनो हागोन स' आङो बेखौनो गले गले बुंबाय थादों नोंथांमोना जि रोंदों बेखौनो गोसोआव सोनानै ला हमनानै ला जोंना सासे फरायसा जेनेबा हमनानै ला क्लास 10नि फरायसा 10नि फरायसाया जुदि क्लास 9निखौ 10आव बावफैयोबा जानाय नङा जेब्ला माखासे चेप्टारफोर जेनेबा माखासे लेसनफोर जोङो प्रिभियास इयाराव जेनेबा थांनाय बोसोरावनो जेनेबा क्लास 9आव फरायफुबाय थानाय समावनो माखासे गियानफोरखौ माखासे नलेजफोरखौ बिथांमोना मोनखाबोजोबबाय मोनखांनानै बिथाङा फरायनानै रोंनानै एग्जामबो लिरखांबाय एग्जाम लिरखांनायनि उनावबो गोबां मार्क मोनखांनानै पास जाखांनायनि उनावबो जेब्ला बिथाङा 10आव फैयो 10आव फैखांनायनि उनाव जेब्ला फोरोंगिरिया बा सोरबा गुबुन सासेया 9आव थानाय जि कर्सनि बाथ्राफोरखौ जेब्ला सोङो गियानफोरखौ बुद्धिफोरखौ जेब्ला सोङो अब्ला बे 10आव थानाय समाव बे गियानफोरखौ बेनि नलेजफोरखौ बियो खोन्थानो रोङाबा बेयो जोबोद गाज्रि जागोन मानोना बियो गुबै सोलोंथाइ लानायनि जेबो मिनिं जानाय नङा बेनिखायनो आं नोंथांमोनखौ साजेसन होदों नोंथांमोना जि फरायदों फरायनायनि रोंनाय जि गियानफोर बुद्धिफोर बेखौ नोंथाङा नोंथांनि ब्रेनाव सोनानै दोन नोंथांनि गोसोआव सोनानै दोन जाय गियानखौ जोङो प्रेक्टिकेल लाइफआव जोङो थांनानै थानाय समाव बाहायनो हायो अब्लासो जोङो सासे मोजां मानसि सासे गोरों गोरा मानसि होननानै जोङो गनायथि मोनजागोन स' लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायबाय दा
आंनि बेबायदि फोरमायनायाव एसे एनै थाथ' थुथ' बुंनायफ्राव गोरोन्थि जालांनो हागौ अब्लाबो आं नोंथांमोननो मोनसे मोजां गियान होनो हाबायखौ आङो सानदों जुदि बियो आं साननाय बायदि जामारदोंब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेलनि सावगारियाव प्रेस खालामनानै हो जाहाथे आं इयुनाव गुबुन गुबुन टपिक्सनि सायाव भिडिअ खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो हायो थेंक इउ फर वाचिं एन्ड